गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। रायजोफोरनि बे समावहाय आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो नोंथांमोना माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दं भिडिअआ थ' निस्सय बयबो मिथिखाबाय जानांगौ। थ' बिदिब्ला जोङो सावरायलांदिनि। थ' इन्टारेस्टिं आपडेट जोङो नुनो मोनगासिनो दङ आरो फारसेथिंजाय जोबोद दुखुनांथाव जायफोरा माने अनलाइन बेबायदि माने गेम्बलिं गेलेनानै जोबोद मोजां मोनोमोन ना, दा जोंहा गोदान नियम बा रुल लागु जानो थांगासिनो दङ इन्डियायावहाय। टटेलि माने बेनसो जागोन ना मासो जागोन दा बुंनो हाला। मिथिनाय बायदिब्लाथ' माने बेन जागोन बायदियानो आरोना। थ' जोङो मिथिनो मोन्दों दा बेबायदि निउसफोर गोसारनायखौ जायफोरा माने अनलाइन गेम गेलेनानै गोबांफ्रा बेबायदिनो दिनै धंस जालांदों बा सिलिंखार जादोंना। थ' दा सरकारा एसे एक्सन लादों निस्सय बेन खालामनायनि लामायाव आरो आं एसे भिडिअ क्लिप्स होनानै होगोन। दा जायफोरा माने गेमखौ बिराद मोजां मोनोमोन थ' जोबोद दुखुनांथाव। जोङो फारसेथिं नायहरोब्लाना गोबांथार जोङो बेबायदिनो धंस जानायफोरखौ जोङो मिथिनो मोनो। खालि जोङो आजिखालि माने मबाइलावहाय अनलाइन गेम गेलेसै फैसा सोयै सोयै ना। गोबांफोरा निस्सय गेलेयोमोन जानांगौ। दा 1 मेनिफ्राय गोदान नियम लागु जानो थांगासिनो। आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि, नायलांबाय थादो। थ' गोलाव खालामला आङो भिडिअ क्लिप्सखौ होनानै बेसेखिनियावनो भिडिअखौ फोजोबगोन। गोजोन्थों, बाय। ऑनलाइन गेम्स में अगर घंटों बिताते हैं या फिर ई स्पोर्ट्स की दुनिया के दीवाने हैं तो ये खबर आपकी चौंकाने करने वाली है। जी हां, क्योंकि अब गेम सिर्फ एंटरटेनमेंट नहीं रहा बल्कि ये बन चुका है एक बड़ा कारोबार और कई मामलों में खतरे की घंटी भी। ऑनलाइन गेम्स की लत, पैसों का नुकसान, फ्रॉड और खास तौर पर बच्चों से लेकर बड़ों पर भी इसका खराब असर पड़ता है। और इन सब के बीच सरकार ने एक बड़ा कदम उठाया जिसके तहत 1 मई से देश में लागू हो रहा है नया ऑनलाइन गेमिंग एक्ट 2025। यानी अब बिना सरकारी मंजूरी के कोई भी गेम भारत में नहीं चल सकेगा। हर गेम, हर कंपनी सरकार की नजर में होगी। नई ऑनलाइन गेमिंग अथॉरिटी ऑफ इंडिया ये तय करेगी कि आखिर कौन सा गेम सुरक्षित है और कौन बन सकता है खतरा। सरकार के इस फैसले को लेकर करेंगे चर्चा अपने सहयोगी से। उससे पहले आपको दिखाते हैं आ गया नया गेमिंग एक्ट। सबसे महत्वपूर्ण बात यह है कि जो ऑनलाइन गेम को लेकर जो बिल बना था, जो अब कानून बन चुका है, इसके जरिए जो ऑनलाइन मनी गेम है यानी सट्टेबाजी जो होती थी ऑनलाइन पर, उस पर पूरी तरह से रोक है। यानी अब ऑनलाइन मनी गेम का संचालन, उसको असंचालित करना, ये पूरी तरह से अपराध है। तो इस पर एक रोक लग जाएगी, क्योंकि मध्य वर्ग में एक बड़ी समस्या आई थी कि उनके बच्चे ऑनलाइन गेमिंग का शिकार हो रहे थे और हमने देखा कि सट्टेबाजी में लोग बहुत पैसा गंवा रहे थे। बिल्कुल। तो वो पूरी तरह से रोक दिया गया।